क'क्राझार जौगाखां खोन्दोआ गंजि आइसिडिएस मिरु बेखेवनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जौगाखां खोन्दोआ गावनि खोन्दोनि सिङाव थानाय गंजि जायगाफोराव अंगनाबादि आइसिडिएस मिरु बेखेवनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो तिनालि, आमगुरि, कारिगाव, इस्ट, मालिगाव, बिसमुरि, मरिगाव, सिम्बोरगाव, हल्टुगाव, सुखानजरा आरो मागुरमारि गासै गंजि जायगाफोराव बेखेवो। 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया गावनि आखाइजों क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लक सिङाव थानाय गंजिथा अंगनाबादिनि आइसिडिएस मिरुखौ बेखेवना होयो। बेखौनो खौरांनि गेजेरजों एमएलए लरेन्स इस्लारिया तितागुरि ब्लकनि बेन्दर सोमदोन वारिखौ अंगनाबादिनि आइसिडिएस सेन्टारखौ मोजाङै लुफुंना होनायनि थाखाय साबायखर होयो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ समीर बसुमतारी, सिडिपिअ परिस्मेथा दास, क'क्राझार जिल्ला इउपिपिएल हानजानि लोगो आफादगिरि, देबोरगाव ब्लकनि टिसिएलसिसि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारि, देबोरगाव ब्लकनि गाहाय आफादगिरि बिजित बसुमतारीनि, देबोरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि अशोक गयारी, तिनालिनि आइसिडिएस सेन्टारनि सुपारभाइजार रेणु बाला बसुमतारी, तिनालि बिसिडिसिनि मासिगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा एमजिएनरेगानि गेजेरजों जे अंगनबादि सेन्टार लुनाय बिटिसि सरकारनिफ्राय दिनै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव दिनै जों बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआ 10 लाख करि मोनसे अंगनबादि सेन्टाराव हमनाय जादों। जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै 37टा लुफुंजागोन। बिनिनो दिनै माखासेया बेखेवजाजेनबाय आरो माखासेया बेखेवजागोन खुब साननैसोनि उनावनो। दा बेबायदि हाबाफारि जागासिनो दङ सारा बिटिसिआवनो। आं बिनि थाखाय मानगोनां बिटिसिनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। बिथाङा जे बेबायदि मोनसे इनिशिएटिभ लानानै दिनै जायफ्रा गाहायै बिमा रावजों सोलोंथाइ लानाय फरायसाफोर जायफ्रा बेबायदि अंगनबादि सेन्टाराव थाङो, सिगाङाव बेबायदि खुनु न' गैयामोन, सोरबा क्लाबाव खालामोमोन, सोरबा रायजोनि न'फ्राव खालामोमोन, सोरबा मिस्ट्रेसनि न'फ्रावनो खालामोमोन। बेबायदि स्थायि बेबायदि खुनु न' गैयामोन। दिनै बे आंखाला सुफुंजाबाय। गोबां जायगायावनो नांगौ, फारि फारि खालामलांगोनखौ जों मिजिंथिदों। दा बिनि थाखाय आं बिटिसि सरकारखौ जों साबायखर बावदों। लोगोसे रायजो राजाफोरखौबो खावलायदों बेबायदि मडेल अंगनबादि सेन्टारखौ जे गामियाव जे मोनबोबाय बयबो जेन' जोथोन लायो। उन्दै उन्दै गथ'फ्रा जेन' बावहायनो मोनसे थासारि जेन' मोनो। थाखोसेयाव थांनायनि सिगांनो बावहाय 1, 2, 3, 4 सोलोंजेननाय, अ आ क ख सोलोंजेननाय बेबायदि थासारिखौ बाहाय मोनजेनगोन। आरो बिनि उनाव बिथांमोना फैगौ बोसोराव जाहाथे थाखोसेयाव नाम लिरहैयोब्ला जेन' बेबायदि मोनसे थासारि मोनहैखायो। जुदि थाखोसेयाव डाइरेक्ट जुदि थाखोसेयावसो थाङोबा सोरबा गाबहैनाय, स्कुलाव थांनो बानाय, गिनाय बायदिसिना जायो। जेरै प्राइभेट स्कुलफ्राव होनायनि सिगां जों नुयो सोरबा प्ले स्कुलाव थाङो, किडजि स्कुलफ्राव थाङो, बेबायदिखौ जों नुदों टाउन सहराव। खिन्थु जोंनि गामि लेभेलाव जाहाथे अंगनबादि सेन्टारावनो फैनानै बेबायदि थासारिखौ जेन' मोनखायो। बिनि थाखाय सरकारा जे बेबायदि मोनसे हाबाफारि लादों बिनि थाखाय आं दिनै गासैबो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङावनो दिनै गासै 12टा बेखेवनायनि मोनसे हाबाफारि दङ जोंहा। आरो बिनि उनाव बाखिखौबो जों बेखेवलांगोन। गासै 31टानि गेजेराव 18टाया लुफुंजाबाय, बाखियाबो जोबसिगोन। दा बेबायदि फारि फारि बेखेवलांनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। আজি আমি আমাৰ কোকৰাঝাৰ ব্লকৰ অধীনত 18টা অংগনবাদী চেণ্টাৰ ইনগ্ৰেশ্যন কৰিবলৈ হাতত লৈছোঁ। আমি মুঠতে এই ফাইনেন্সিয়েল ইয়াৰত 31টা অংগনবাদী চেণ্টাৰ কনষ্ট্ৰাকশ্যন কৰিছোঁ এমজিএনৰেগাৰ অধীনত। আৰু পাৰ ইউনিট এটা অংগনবাদী চেণ্টাৰত আমি 10 লাখকৈ চেংচন কৰিছোঁ। সুখৰ কথা এইটোৱেই যে মানৱ জীৱনৰ বুনিয়াদ যাক কোৱা হয়, য'ত মানৱ জীৱনৰ ভেটি গঢ়ি তোলা হয়, তেনেকুৱা এটা অংগনবাদী চেণ্টাৰ আমি এমজিএনৰেগাৰ অধীনত কৰিব পাৰিছোঁ। সেইটো অতি আনন্দৰ কথা। সমাজৰ অতি পিছপৰা এই গাঁওবিলাকত যদি আমি অংগনবাদী চেণ্টাৰ এনেকৈ গঢ়ি তুলিব পাৰোঁ, তেতিয়াহ'লে নিশ্চয় এটা পৰিৱেশ আহিব য'ত গাঁও অঞ্চলৰ এই অতি পিছপৰা এই গাঁওবিলাকত সৰু ল'ৰা ছোৱালীয়ে পঢ়াৰ এটা পৰিৱেশ নাপায়। পঢ়াৰ পৰিৱেশ নোপোৱাৰ কাৰণে বহুত ল'ৰা ছোৱালী স্কুললৈ নাযায়।
এনেকুৱা এটা পৰিৱেশ আমি দেখিবলৈ পাওঁ। গতিকে সেই পৰিৱেশটো যাতে আমি দূৰ কৰিব পাৰোঁ, এটা শিক্ষাৰ এটা ভাল পৰিৱেশ যাতে আনিব পাৰোঁ, সেইটো লক্ষ্য কৰিয়েই আমি অংগনবাড়ী চেণ্টাৰবিলাক মানে কনষ্ট্ৰাকশ্যন কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছোঁ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।